Hello everyone, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव खुलुमनाय हामलायनाय सिबिनायखौ जासिहरनो खावबाय। दिनै ज' बैसागुनि 1 तारिख नालाय बैसागु दाननि 1 तारिखआव जोंना बर' हारियाव सोरनाबा बाथौ दुमनाय आरि माबा बिदि फोरबो थायो आरोना। जेरै जोंनावबो दङ बाथौ दुमनाय। दा बेनिखायनो आं औवा दाननो फैदों बारियाव बाथौ दुमनो थाखाय। औवाखौ दाननोसै ओमफ्राय नैबे जावथिबा ना मा होनो बेखौसो नांगौ लायनो मा खालबाजों जालायनो। आं औवाखौ नागिरगासिनो सिदा माबा नायनानै नायलांबाय था नोंथांमोनाबो माबायदि जायो दिनै। बे जोंनि बारि आरोना खालि औवा गोजा। दायो औवाखौ दानना लाग्रोनि आरोना। गोरा होगासिनो लांखांबाय आरो औवाखौ मेंलायलांगासिनो बोनानै लानानै थांग्रोनोसै। गोदो गोदायनि नेमखान्थि बादि जोंहा दासिमबो दाउहा सोमनाय नेमखान्थिखौनो फालियो आरोना। आं दायो दाउ लांनो फैदों आदैमोननाव लाना थांसै दाउखौबो हमनानै दोनखानाय दङ। सैमाफ्रा होबायब्रा आंखौ मनासे जाबोखाबाय दाउआ आंनो तामाम थांगासिनो न' फारसे र' आंग्रो नै माथो दुमनायाबो जायाखैमोन। गोजौबो जानाङा गोदोरबो जानाङा बाथौआ मायो दे मा नायसिनो बुं खुंखा राङालाव बैसागोनि मोदाय होनायनिनो सामब्राम गुफुर थाइजौ जोङो लासै लासै गासैबो राङालाव फानिलाव गामिनि होबावो नोंसोरो दे होमबा न' मा संनायदो लाब्रा दा लाब्रा लाब्रिस नोंनिया फालौ जगार बैसागोनि आच्छा मानिया ला आच्छा नोंसोर खुलुमा मोनना मोनाबा मा मोननाय मोनैदों बे जाबाय जोंनि बोलि फुजानि नेमखान्थि आरोना। लादो Yaw, ono kate seru, rakyat kiara nane. Baba, baju masalah nane. Ya Pak. Bagra sana bukan ke, kate ono mosam purda nane. Ono din sigi solo kananga, kusenanga, si mamutang, nunggu rakyat kiara nane bukan deh. Ya apa bu?
शान्ति इमान माबायाव थांना थायो सासे मानसिया माबा गोलाव जायो साफा थायो गोलाव जायो गासैबो गुसुं जाबावनांगोन माइनावबुरि गंगारबुरि एमावबुरि होननानै गथाय माने दंजोबोनो माने गतिके नोंसोरनो होआखै थियाखै होनना बुंनानै दिनै बोथोर गोदाननि बैसागोनि 1 तारिखआव शनिबाराव नोंसोरनो होदो प्रभु गतिके नोंसोर सेथिनि दिनै सेथि थांनो माने किमान थांनो होआखै थियाखै होनना बुंनानै इसोर प्रभु Hei, di. Atau mana kucing, atau mana hantar sunani sini aja, Prabu. Berapa cek ini, oke? Ini dia kesam, mainaw laha, mainaw aku, mainaw kali, mainaw dengan Prabu. Nungsuno bosnya boleh hamil diri, boleh hamil diri Prabu. Malang sekian diri nungsuno tukangnya mani diri mantan Prabu. Bahasa kiakan aku ngadai so Prabu. Nih gini, hai mainaw nih, mulai. Nih, ini tuh mana? Boleh benar benar deh Prabu. Kita kata Om. Om. Om Santi dengan ini deh, ha. Nih, anda kalau sudah nama songberai. Mainaw boleh dengan aku Prabu. Nungsuno mani rakyat kiakan ini mulai. Mana nungsuno mani ha? Anda kalau sana nih jangan jangan nasiga. Nungsuno mani ha? Nasiga. Ketika ini apa? Songberai ini anda. Nungsuno mahal mahal nih. Jangan orang nasi Prabu. Barang Allah mani jangan lagi kita kita bahkan pada mulai rakyat kita mani Prabu. Ini sih jauh foto di sana kan? Dia baru jati mana kita foto mana dia foto mana ha? Nokro mana itu dah mana? Bisa kita apa? Masul dikhe. Thang Acha. ang lihat tarang kalai. Lentar min kailin. Siapa kan nih? Siapa ini yang kalai? Apa kasih? Ibu mana? Badai lo buta lah bisa gini nih. Eh, dekho. Baik ini sih gitu bah, enggak. So finally जोंना माने बावनाय मानाय बोलि बिधान जेरै माने जोबजोबबाय आरोना गासैबो जों माने आगोलनि आबै आबौमोन दिन्थिलांनाय माने बे बोलि बिधान बेखौनो दासिमबो जों मानियो ओमफ्राय बिदिनो बे फुजाखौ होनाय जायो बैसागोनि 1 तारिखआव जोंना बाथौ दुमनाय ओमफ्राय दाउ हास'नाय बिदिया थायो ओमफ्राय दा गासिबो जोबजोबबाय ओमफ्राय दा बाखि दङ जानाय लोंनायनि स' नायनोसै नायलांबाय थादों नोंथांमोनाबो फाइनालि समा जानाय लोंनायानो जाबाय आरोना जोंनिया मा ओंख्रै बापरे बाप बिसोर माने बिनानावफोर आरोना गोथाव दं जानाय गोथाव जादों Gudang. Kamu mau kesana ba? Enggak. Cara kuya. Di mana? Ayah, lekar jangan siapa lagi. Jangan tuh. Dia di bawah perar nasi re. Keno haloy. Mukur komsen. Ya bayda ne mana receive jana eko lab gaya दा फाइनालि जानाय लोंनायफोराबो जाबाय आरोना जोंना माने जोबस्रांबायानो हमनानै ला बुंनो थांबा जोबस्रांबाय माने जोब्बायानो आरोना जानाय लोंनाय जोब्बानो जोब्बाय माने थ' भिडिअआ बिदिनोमोन दिनैनि माने 1 तारिखनि बैसागुनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आङो लोगो मोनगोन थाबैनो गोदान भिडिअजों लोगोसे स' टिल देन बाय बाय